खुलुमबाय। बड'लेण्ड इंखं टेलिभिजन स्टुडिय'आव आं ललिता गयारी दिनै मोनाबिलिनि गाहाय रादाबफोराव दं। मुसलपुरनि कृतज्ञता पेन्सन सेवा केन्द्रखौ उरखावग्रा ब्रह्मआ बेखेवबाय। आसामाव डिप'टारनि बिबाङा 1.22% खमायदों। नखर नखर बेसेन नाङै फिरफिला जगायनो रिपुन बर'आ सरकारखौ खावलायदों। बावैसो हमजानाय सानै जिहादिनि मबाइलाव तालिबाननि भिडिअ मोनदों। माहारियारि मानास हाग्रानि गाहाय माउथ दन्देश्वर बर'नो गज गौरब बान्था। एबसु आरो बर' थुनलाइ आफादा 6.3 दफा मावफुंनायनि सायाव सांग्रांथि मेल खुंनो हाबाफारि लादों। हिमाचल प्रदेशआव दावबायहैनाय सा 7 दावबायारिफ्रा बिलोआव गोदोनानै थैदों। पाकिस्तानाव हेलिकप्टारनि जाब्रबथाय सा6 आर्मि जवाननि जिउ खहा। दानिया फैदो आबुं रादाबाव। बाक्सा जिल्लानि सदल मुसुरपुराव गोदानै बानायनाय कृतज्ञता पेन्सन सेवा केन्द्रखौ दिनै आसाम सोरखारनि केबिनेट मन्थ्रि आरो सापागुरि बियाबनि एमएलए उरखावग्रा ब्रह्मआ बेखेवबाय। मख'नो गोनांदि रायजो सोरखारनि साफ्रोमबो सोरखारि मावफारियाफोरानो एबा गागि नोगोरारिफ्रा सैनाङालाबा पेन्सन मोननायनि खाबु खालामनो थाखाय डक्टर हिमन्त बिश्व शर्माया दैदेननाय आसाम सोरखारा बे बिथांखिखौ लादों आरो रायजो नाङै दरफ्रोमबो जिल्लायावनो कृतज्ञता पेन्सन सेवा केन्द्र बेखेवदों। बे बिथांखि बायदियै मन्थ्रि उरखावग्रा ब्रह्मआ दिनै मुसलपुराव कृतज्ञता पेन्सन सेवा केन्द्र बेखेवदों। बे सेवा केन्द्रनि गेजेरजों पेन्सननि थाखाय आर'जलाइ गथायनो हागोन। दिनै मुसलपुराव कृतज्ञता पेन्सन सेवा केन्द्र बेखेवनाय हाबाफारियाव बरमानि एमएलए फुबेन बर', बिटिसि एलएनि बुंथिगिरि कातिराम बर', इएम राकेश ब्रह्म, कनसेम दास, एमसिएलए मन्टु बर', बाक्सा जिल्ला बेंगिरि मासान्दा मागदालिन पार्टिजों लोगोसे गोबांसा सोरखारि मावख'गिरिफ्रा आरो ओनसोलारि रायजो राजाफ्रा बाहागो लायो। आसामाव डिप'टारनि बिबाङा खमायबाय। आसामाव डिप'टारनि बिबाङा 1.22% खमायदों। समबारखालि बे रिपर्टखौ फोसावदों बिसायख'थि आय'गआ। बिसायख'थि आय'गआ फोसावनाय रिपर्ट बादिब्ला सोलिफु बोसोरनि जानुवारि दाननिफ्राय जुलाइसिम 7 दाननि गेजेराव रायजोआव सन्देह गोनां डिप'टारफोरनि बिबाङा 1.22% खमायदों। रिपर्ट बादिब्ला थांनाय 5 जानुवारिसिम बिसायख'थि आय'गआ फोसावनाय फारिलाइ बायदियै रायजोआव गासै सा 1,02,360 डिप'टारफोर दङमोन। बेनिनो 38,496 हौवा आरो 63,864 आइजोफोर। नाथाय भटार फारिलाइखौ फिन नायबिजिरनायनि उनाव डिप'टारफोरनि बिबाङा 1.22% खमायनानै गासै 1,01,107 सिम दावख्लायदों। बेनि गेजेराव 38,001 हौवा आरो 63,106 आइजोफोर। बबेखानि सोरबा सासे डिप'टारफ्रा भट होनो हायो ना हाया बेखौ थि खालामनाया बिसायख'थि आय'गनि आखायाव गैया होननानैबो रिपर्टआव फोरमायदों। मख'नो गोनांदि फरेनार ट्रिब्युनेलनि बिथोन आरो जौसिन बिजिरसालिनि बिथांखि बायदियै डिप'टारफोरखौ थागिबि नोगोरारि खालामनाय जायो आरो आयेना सोरखौबा गुबुनारि होननानै फोसावोब्ला बिनि मुंखौ भटार फारिलाइनिफ्राय दाननाय जायो। आयेना सोरखौबा भारतारि नोगोरारि होनना फोसावो अब्ला बै सुबुंनि मुंनिफ्राय डिप'टारखौ दानना होनाय जायो। बेबायदियैनो आसामाव डिप'टारनि बिबाङा बाङाइ जादों। मिरु सोरखारनि बिथांखि बायदियै आसाम सोरखाराबो रायजो राजाफोरखौ नखर नखर फिरफिला उरायहोनो खावलायनायनि सायाव गावनि फिनजाथाय होदों। आसाम तृणमूल कंग्रेसनि आफादगिरि रिपुन बर'आ माहारियारि फिरफिलाखौ बेसेन लायालासे नखर नखर जगायनो थाखायबो रिपुन बर'आ रायजो सोरखारखौ खावलायदों। बेजों लोगोसे सोरखारा मानो बेसेन लायाजासे माहारियारि फिरफिला होनो हाया, अरुणोदय आरो माइक्र' फाइनेन्सनि रां होनो हानाय सोरखारा मानो गांसे माहारियारि फिरफिलाखौ होनो हाया होननानै रिपुन बर'आ खौरां बिजोंनि गेजेरजों
सरकारनाव सोंथि खालामदों। मख'नो गोनांदि भारतनि 75थि उदांस्रि सानखौ लोब्बा लाना हादरनाङै नखर नखर माहारियारि फिरफिला उरायहोनो खावलायनाय बादिनो आसामनि मोनफ्रोमबो नखरावनो बेसेन नाङै फिरफिला जगायनो सरकारखौ दाबि खालामदों रिपुन बराया। बेनि बागै रिपुन बराया बुंदों दि सरकारा उदांस्रिनि अमृत महोत्सव फालिनो ओंखारदोंब्लाबो रायजो राजाया 2018 मायथाइनिफ्रायनो अमृत मोनलोंबोआखै, बिससो लोंनांगासिनो। मुवा बेसादनि बेसेन बांग्लाबनाया रायजो राजाफोरखौ जेंगोना मोगा मोगि जाहोदों। रिजार्भ बेंकनि रिपर्ट बादिब्ला भारतनि आयाबो खमायदों। मरिगावनि माद्रासायाव जेहादीनि बागै फोरोंथाय होयोमोन, बे बाथ्राया रोखा जाबाय। मरिगाव मयराबारिनि माद्रासानिफ्राय हमजानाय जेहादी मुफिद मुस्ताफानि मबाइलाव माखासे जेहादी आरो तालिबाननि भिडिअफोर मोननायनि उनावनो बे जाथाया सोराङाव फैदों। बे बाथ्राखौ फोरमायदों जेहादीनि सायाव नायबिजिरनायखौ खौरां लानो थांनाय आसामनि स्पेसियेल डिजिपि जिपि सिंहआ। मरिगाव पुलिसआ हमना जाग्रब थानायाव लाखिनाय सानै जेहादी मुस्ताफा आरो आफसारुद्दिननि मबाइलाव अजद गोनां जेहादी आरो तालिबाननि माखासे भिडिअफोरखौ मोननो हादों होननानै जिपि सिंहआ सुलुङाव फोरमायदों। जाय भिडिअनि जोहै मुस्ताफाया माद्रासायाव फरायसाफोरनो जेहादीनि बागै फोसावदोंमोन आरो फोरोंथाय होदोंमोन होननानै सन्देह खालामनाय जादों। गुबुन फारसे बांलादेशनि जेहादी आफाद आनसारुल्लाह बांला टीमजोंबो मुस्ताफाया रांनि लेनदेन खालामनायाबो पुलिसनि नायबिजिरनायाव सोराङाव फैदों। मख'नो गोनांदि दासिम जेहादी आनसारुल्लाह बांला टीमजों लोब्बा गोनां 17 सोद्रोमाफोरखौ गवालपारा, बरपेटा आरो मरिगाव जिल्लानिफ्राय पुलिसआ हमनो हाबाय आरो बिसोरनि सायाव गोख्रों नायबिजिरनाया सोलिगासिनो दं। भारत सरकारनि आबहावा, मिथिंगा आरो दै बार सोलायनाय बिफानारि हान्जानि इलिफेन्ट प्रजेक्ट बिफाननिफ्राय मानास माहारियारि हाग्रामायाव हाग्रा बिफानाव खामानि मावनाय मैदेर माउत दन्देश्वर बर'नो 2022 मायथाइनि गज गौरब एबा मैदेर गौरब बान्था सायख'नाय जादों। न'आव एबा मानसिजों बाहायजानाय आरो फिसिनाय मैदेर सामलायनायाव गोसो गुदुं एबा मैदेर रैखाथिजों सोमोन्दो थानाय सुबुंनोसो बे गज गौरब बान्थाखौ होबोबाय थानाय जायो। मानोना असमिया रावाव गजनि सोदोबथिया मैदेर जायो, बेखायनो गज गौरब होननाय जादों। गाहाय माउत दन्देश्वर बर'नो बे गज बान्थाखौ सोलिफु बोसोरनि फैगौ 12 आगस्टआव बुहुमनां मैदेर सानखौ लोब्बा लाखिनानै केरेलानि प्रिमियार इलिफेन्ट रिजार्भआव गथायनाय जागोन होननानै सुलुङाव मिथिहोदों। मख'नो गोनांदि दन्देश्वर बर'आ आथिखालाव मानास माहारियारि हाग्रा बिफानआ बाहायनाय एबा न'आव फिसिनाय मैदेरफोरखौ जोबोर गाहामै जोथोन लाबोदों आरो गासैबो फिसिजानाय मैदेरफोरजों मोजां सोमोन्दो लाखिबोदोंमोन। आथिखालाव आसाम सरकारनि केबिनेटआ सोलोंथाइ बिफानाव माखासे सोलाय सोल' आरो आसामाव गोदानै गंसेबो फरायसालिखौ सोरखारि खालामनाय जानाय नंला होननानै फोसावनाय लोगो लोगोनो बयबो बर' सुबुङा बिटिआर गोरोबथानि दफा 6.3 खौ लानानै गोनो गोथो जागासिनो दं। मानो होनोब्ला 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव जालांनाय बिटिआर गोरोबथायाव माखासे सोरखारि जायै फरायसालिफोरखौ सोरखारि खालामनांगौमोन। मानो होनोब्ला बैफोर फरायसालिया 2013 मायथाइयावनो सोरखारि जानायनि बेबस्था दङमोन, नाथाय गोबां गेना गोरोन्थि एबा खैसारनि थाखाय फरायसालिफ्रा सोरखारि जायाखैमोन। आथिखालाव बैफोर फरायसालिफोरखौ सोरखारि खालामग्रोआजासे हरखाबै आसाम सरकारा बिब्दि फोसावनायाव बर' थुनलाइ आफाद आरो दुलाराय बर' फरायसा आफादआ अजद दैखांदों। बेनि अनगायैबो माखासे सोरखारि फरायसालिफोरखौ गुबुनजों सरजाबनाय एबा एमालगेमेसन खालामनाय सोलिफुबाय थानाय हाबाफारिखौ माबोरैहाय बाङाइ खालामनो हायो एबा हमथानो हायो, बेनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बर' थुनलाइ आफादआ जथायै जायगा जायगा सांग्रांथि मेल खुंनो हाबाफारि लादों। गिबियाव दिनै 2 आगस्टआव अदालगुरि जिल्लानि फेरगावआव बे सांग्रांथि मेल हाबाफारिखौ लाग्रोनाय जादों। बेनि उनाव फारियै 3 आगस्टआव चिरां, 4 आगस्टआव क'क्राझार, 5 आगस्टआव बाक्सा, 6 आगस्टआव सनितपुर, 7 आगस्टआव गवालपारा आरो लखिमपुराव खुंनाय जागोन होननानै सुलुङाव फोरमायदों।
सा भारतनि समायना रमायना हाजो आरो मिथिंगाजों बुंफबनाय हिमाचल प्रदेशआव दावबायहैनाय 11 दावबायारिफ्रा उन्नाव जिल्लानि बाबा गरीबनाथ मन्दिरनि साखाथियाव थानाय गोविंद सागर मुंनि मोनसे बिलोआव बटिं खालामनाय समाव नाव बेलथायनानै 7 दावबायारिफोरनि जिउ खहा जादों। उन्नाव जिल्लानि एसपि अरजित सेनआ खौरांगिरिनि सिगाङाव फोरमायनाय बादिब्ला बिसोर दावबायारिफ्रा गासै 11 मोन, नाथाय बिसोरनि गेजेराव 7आ नाव बेलथायनायाव दैयाव गोदोनानै थैनो गोनां जायो। बे जाथाया समबारखालि सानजौफुनि 12:30 जादोंमोन, नाथाय गोथै सह'खौ बोखांजोबनो हायाखैमोन। मंगलबारखालि फुङाव गासैबो गोथै सह'खौ पुलिसआ मोनजोबनो हादों। पुलिसआ गासैबो थैनाय नखराव खौरांखौ दैथायहरबाय होननानै जिल्ला पुलिस अफिसार अरजित सेनआ मिथिहोबावदों। पाकिस्ताननि बेलुचिस्तानाव समबारनि मोनाबिलि 5:30 आर्मिनि गंसे हेलिकप्टारआ लामा ससेयावनो क्रेश जानानै थेर-बेथेर जादों आरो 6 पाकिस्तान आर्मिनि जिउ खहा जादों। क्वाइटारनि कर्पस कामान्डार लेफ्टेनेन्ट जेनेरेल सरफराज आलीआ मिथिहोनाय बादिब्ला हेलिकप्टाराव बेलुचिस्तानाव दैबानानि जानाय आदार हैखांनायनि क्वाइटारनिफ्राय कराची फारसे फैगासिनो दंमोन। बे समावनो बेलासिनि 5:30 हरखाबै एयार ट्राफिक कन्ट्रलजों जेबो फोनांजाबारि जायाखैमोन। बे जाथायनि सोमोन्दै खौरांआ जेरावबो गोसारनायाव शाखारनि आब्बास पुलिस स्टेशननिफ्राय 8 किल'मिटार गोजान मुसा गढ़ मुंनि हाजो सायाव थेर-बेथेर जानाय हेलिकप्टारखौ मंगलबारखालि सानजौफुनि 12:25 बोखांनो हाबाय होननानै लालबेलनि डीआईजी परवेज खान उमरानिआ मिथिहोदों। बे जाथायाव गासै 6 आर्मी जवाना खामथार जादोंमोन आरो सासे गोब्राब जोखोम जादों होननानै मिथिहोदों। दिनै मोनाबिलिनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।